जानायाव बाथाय खम जानानै लोंनायाव मिथिबाय जन्म नंगौना नङा गावनि हाबानि जानाया गोथाव जाखानांगोन उपाय गैया खुलुमबाय नोंथांमोन जाबायलै गोबायलै नै जाहा नैया मोसानाया जादोंबो मोसादोंबो खामानिबो मावदों जा इन्ट्रेस्टखा औ दे दायो बिसोर मैगं हागासिनो नै जोंहा दे गोथाव बनाय दे नै मालाय आरो बेयाव जि गोथाव बनायदों दुन्दियाखौ नुनानै जि गोथाव मोनथ्राबायलां नै नैबे जा मामा नायनानै ला नैबे जाहा आदै गासिबो आनै आदै आरो नैबेलाय नैबेबो आदै दायो आङो संग्रायाव फैलायबाय मा संदों नोंहालाय दालिलै दालि बा नै जाहा आरो फाजानो फाजा मा बेयाव मा दोङो मटर गाजर कफि आलु बारे गोथाव जागोन न हालदै होदों दे बानलु होदों बारे आरो बेलाय लाब्रा बेबो फुलकफि आलु मटर गासिबो गोथाव जागोन न गोथाव जागोन दे सोरबा बिदिनो जालायलायदों लागाव दे
आरो नैबे जाथारबाय माथो नालाय Dia menbak. मोनबाय Ini saya alu motor dali. बाप लागाव न नै आरो बे Biani. बियानिनो Bedor. बेदर नै संग्राया जा गोथाव गोथाव खादों जकिं माने ओरैनो बियो दै लोंनायखौ ओरैनो एसे इन्टारेस्टिं खालामदों आरो दै गांनाय जायो बे माबायाव थायोब्ला बेदर जायोब्ला ओइ मुसिखौ ला नै आरो सासेया बेलाय मा बेलाथि बेलाथि माबानि नानि ना दे आरो बिनियालाय मा खारखो बियो ओंखाम खारबायना बिनिया नैबेमोन न जों दोङो नै बिदिनो आरो ओइ सासे मा एरबाय थादोंथाय बेखौ नायहैनो र' नै जा बियो माबे दालि रुदों दे नै होगासिनो आदैया जोंहा अमा बेदर रुना दोनजोब्बाय बेखौ दा संगासिनो नैबे बाबा मा आइटेम होगोन आदै मा आइटेम होगोन बाबा दालि झुल अमा बेदर भाजि आरो बिलाथि नाजों ओमफ्राय आरो बिलाथि आरो एक्सट्रा टप आरो बिनि सायाव सालाद दंबावो आरो दा खामजों लोगोसे मिस्थि होयो दे मोजांलै न होमबाथ' थिगसे गोथाव जाखागोन आरो मोनजासिगोनबो दायो खैथासोआव मोनजागोन दायो खैथासोआव मोनजागोन 11:30 मोनजागोन 11:30 दे धन्यबादसै नै दै गांनाय बहुत दै लोंनांगौ लोंना हो दे संग्राफोरा दै गांखायो न नैबे ओंखाम माने टाइम गैयानो आरो मोखांसे लाजानो गियो नै साफा खारेब खालामना होनांगौनो नै दैफोरखौबो दायो रेडि खालामखाजोब्बाय गोथाव बे दैया नै बे डाइनिं आरो बिसिं मोनसे ओमफ्राय बिसिं मोनसे बिसिं जाहोखांबोला बेखौ साफा बिसिं जाहोगोन बिसिं सोलाय सोल' जाहोबाय थागोन आरो दायो स' बिदिब्ला नायलांबाय थादो इउटुबाव होदो इउटुबाव हो लाभ जानाय नङा जोंनि बेस्ट मेकआप आर्टिस्ट बेफां ओनसोलनि होनना बुं नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन डिसक्रिपसनाव होनो नै जा लोगोआ बे इसिं नाहरब्रा दान्थेल आंखौसो जावलायबायलै नेक्स्ट इयारावनो बांसिन दान्थेलालाय मोनखाबायना हगारगोन दे खाफाल गेवखाबाय स' दायो आङो गिर्जायावहा सफैबाय माने गिर्जायावहा डाइरेक्ट फैबाय आरो बेयावहा जोङो माला गानहोगोन बा बरायनानै लागोन नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना नै दा माला सोग्राफोरा रेडि जागासिनो दोङो मेथाइ खनग्राफोराबो जमा जागासिनो जा आइसाखौ जा मोजां नुखादों नै नामा नामोनलाय दायो बिसोरो माला सोगोन हौवा गोदान हिनजाव गोदान बिनि लोगो Batona.
बोरायबायलै नोंबो मोननैयावनो बोरायबाय रावखौबो नुला माथो नुगोन र' नेग्राफोर Hello. wah oi deh so dayo जोङो राननो लाहार फाहार खालामबाय नै गानखाजोब्बाय नै Ini manajer, ini, ini nama, bisa jaga ini, bisa mana rana ada, ini rana nggak ntar gua. This is Piar Zasula YouTube channel dong beha. Wah, aneh, kadang zanaya. Zanaya pada kom zana, lelaki Danger nu kadang. Wah, arne, jahat sasi bitanga. Mamanlai biar kodal suna maman hasib cuman nama mamanlai. Bawar bay. Mamanlai. Wih, naik bra. Sudah zanaya. Hai. Naik le. Zanaya kita tunggu malah. Dia sahabat saya rokok mukanya. Nunggu nama. Danger kali ka zaka. Niar jahat sarabu. Zakruna deh. Niar jahat ayo. Deh, lasi jadi. Jangan oंखाम रानिनो मेंग्लिजोब्बाय जाफ्राला आइथिंफोराबो थाबायनो हाला मा खालामगोन जादों मेनेजाराबो सेस इसे जागासिनो नै
नै बिसिं लाफुदा जागासिनो बेदरखौ गोदोर गोदोर जादे मेजेम मेजेम जा नै जा बिनानाव मोना देनजार रानखायो नै नै बिसिं नै बिसिंबो सासे मावथि ग्रुप नोंथांमोननोबो जुदि नांगौबाला जोङो 15,000आवनो थांगोन लोगोरिया बे दरा गोदाना नैबे आरो हिन्जाव गोदाना नैबे माबायदि नुदो नै कमेन्टआव बुंहर दे माबायदि मोनखो माबायदि नुदों नैबे डाइनिं मेनेजार हिन्जाव गोदानजों लोगोसे बिसोरखौबो खिथाफानोलै नै जोंहा रानग्राया सासे जाबाय जाखुमादों गोथाव नंगौना नङा हा गोथाव नंगौना नङा गावनि हाबानि जानाया गोथाव जाखानांगोन उपाय गैया गोथाव जाखानांगोन न नासो जाबाय अमायालाय बेदरबो लादो बेदरा दा मोनायावसो जागोन Sigan